मैया हराव मरिगाव जिल्लानि आरो सेन्ट्रेल बाथौ गौथुमनि लाइमोन आफादनि ब्रैथि सावरायमेलाव थांनायाव हराव फैफिननायाव सोरबा दुथांफोरा गारियाव अन्थाइ खुबैनानै दिनै गारि ग्लासा बायजोबदों आरो बेयो हरनिफ्राय 11:30 जादोंमोन बे जाथाया। दिनै ग्लासा बायबाय थादों दाबो मोननै ग्लास बायदों अन्थाइ खुबैदों मानसिफोरा एसे बासिदों जेबो जायाखै थेवबाबो गारिनि ग्लासा गासै बेबायदि लासै लासै बायलांबाय थादों। सिगांनियाबो बायदों नैबे खालि गोग्लैदों बिदि बायजोबदों बेयो बेबायदि बायदों बेबायदि